मोजां नुदोंथ' नाथाय नोंनि नखरा नोंखौ आं नुहुराबालाय फिल्म एक्टरनि बायदि नाजादो आरो हायोबा आंखौ दैखांना लांदो अके हेल' माथो एथ' बिजिमोन गावनो फन बुगासिनो दंमोन आं गावनो बिजि आंबो नोंनावनो फन हरगासिनो दंमोन माइनाव दिनै आंहा नोंनि सिगाङाव फंसे खोथा बुंनांगौ दं आंहा नोंनि सिगाङाव फंसेल' नों मा जाखो बेलाय बबेनि गथ' जाखो बेलाय हाबा मोननानै लाना फैखो नोंलाय सोरबा सिख्लाखौसो हाबा खालामनानै दोननानै बे गथ'खौ लानानै फैदों नामा नोंलाय बिदि नङालै बिदि नङा फाग्ला बोराय ओइ बुरि आंनि खोथाखौ खोनासंलै मा खोनासङो आङो नोंनिनो गथ' जाखाथारगोन बियो खोनासं ओइ एन्जर आं नोंखौ माने एसेबां मोजां मोनो नों माने एफा फाल्थु बुगामारा आं नोंखौ होमबाबो माने एफा मोजां मोनो गावखौनो मिथिया आङो दा बायदियाव नोंखौ मोनालासेनो जुदि आं थैनानै थाङो अब्लाना नोंखौबो सान्थि होआ आङो गामसाखौ मोजाङै गानफ्रानानै सारामाइखौ मुजिथुना होथारलांदिनो फान्थाव गेदलाया होनांदिनो खाथियाव दसेनो लाखाया फाग्लाखौ मानो बिदि गानांगौलाय दख'नाखौलाय हिनजाव बादिलाय हिनजाव संनो लांबाय आं फाग्लाफोरखौ आयु आसला आथिंनि आसुगुरनिफ्राय गासिबो खर'सिम रेक सिगनाल जोब होथायाबो माखौ एफा नायबाय थाखो नायनो मोना नामा मोना मानो खस्थ'फ्रांगोन गोसो थोखायबायब्ला मा खालामबावनो नों आंनाव खारसन फैमारबाय ओहो आं आंनि जि जोमखौसो नोंनो सुनो होफैदों खारसन फैदों होनखाबायना बोरमा I didn't mean that. Are you sure we are ready for marriage? माने थ' किडनि मोननै दंखायोना आगदाथिं 12 लाख आगसिथिं 12 लाख हे बेफोरनि फैसाजों बायगोन नों मानो मालाबाबो सिरियास जाया सिरियास जादों बेखायनो बुंदों हाबा लानोसै होनना ओइ हिर' मा बुंदों ना हिर' बेखौथ' आं ओरैनोसो बुंदों ना बेखौनो आं नोंनि गारांजों गोदै खोनायो खिन्थाना मा मुं रोन